खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजा नोंथांमोन आं दिनै दंफैयो बासुगावआवहाय सासे आदैजों आङो माखासे दुरान्ड कापनि सोमोन्दै रायज्लायनो लुबैदों बेयाव खामानि मावगासिनो दङ बिथाङा आं बिथांजों रायज्लायगोन बिथांनिफ्राय जों मोनथिनो मोनगोन दुरान्ड कापनि बेनिफिट बिथाङा दुरान्ड कापखौ लानानै मा बुङो माखासे गोबां बिथिं बिथाङा जेसेबांखिनि बुंनो बिथाङा रेडि जायो फैबानो जाबाय बिथाङा नै खामानि मावगासिनो दं माबा हाग्रा सावदों नामा आदै औ आच्छा आं नोंथांजों माखासे बाथ्रा रायज्लायनो सानदों दाख्लै बावैहाय दुरान्ड काप नायनो थांगोन ना थाङाखै इनिग्रेसन दिनखालि फार्स्ट अपेनिंआवथ' थांदोंमोन राजनाथ सिं सारखौ नुगोना नुवाखै राजनाथ सिं सारखौथ' नुवासै माने पिक्सारावसो नुनाय जाबाय माबायाव बाहेरानि पिक्साराव अके सिङाव हाबनो सानदोंमोन भिरनि थाखायनो हाबनो हायासै टिकेट गैयिनि गैयामोन टिकेटआ लादोंमोन माने टिकेट दंबाबो उनावहाय हाबनो हायासै भिरनि थाखाय हाबनो जायगाया अभारफ्ल' जाबाय जायगाया माने बुंजोब्बाय सोरबा सोरबा वालजों बारखोलांलायलायबाय दाना आहाबो फिसाजो उन्दै लांदों हाबनो हायैनि फैफिननांबाय दाना खेलायाबो जागासिनो प्रग्रामा जागासिनो थाबाय बेनि उनाव खेला जाबाय ओमफ्राय अखायाबो एसे हानानै होबाय गोबां मानसि ओइदिनखालि रिटार्न जानो गोनां जादों ओमफ्राय अखा लोगो मोनबाय अखायाथ' ओरैबादि अखा हादों माने टिफिन जानायनि 5 मिनिटसो सिगां गोगोम अखा हादों आरो माने अखाया ओरैबादि हादों माने जुब जुब फोथारानो दै जाजोबखादों आरो ओमफ्राय बेखौथ' जोंथ' सिङाव हाबनो हायासै नुहुरासै बै बाहेरायाव स्क्रिन होदोंमोन बे स्क्रिनावनो नायनानै जोंहा गोसोखौ सान्थि मोनदों आरो ओमफ्राय बे समावनो आरो एर'प्लेनबो खारलागासिनो अखा हानायावनो बेखौबो नुबायना बेखौबो नुबाय होमबा डाइरेक्टलि फेस टु फेसथ' बयबो रावबो नुखायाखै बारायानो खालि जास्ट स्टेजनि खाथियाव जाय थादों बिसोरसो फेस टु फेस नुखादों स्क्रिनावसो नुनाय जाबाय आरो गुबुन गुबुन जायगायाव ओरै जाय मानसिफ्रा सिटआव जिरायनो मोन्दों मासियावहाय बिसोरबो डाइरेक्टलि फेस टु फेस नुहरनो गोजान एसे इम्पसिबोल खामोन स्क्रिनावसो नुखादों अके आदै बे दुरान्ड काप जानानै एसे पाब्लिक हिसाबै रायजोनि जानानै दुरान्ड कापनि बेनिफिटनि सोमोन्दै मा बुंनो सानो ओरैनो नोंथाङा बिनिफ्राय माबा मोनसे बेनिफिट पाब्लिकनि हिसाबै बुङोबा जेनेबा दा जोंनि बर'लेण्डनि बर' सेंग्राफ्रा बर' गथ'फ्रा दा हागौमानि फुटबलखौ गेलेनाया मोजां मानो होनबा फुटबलजों खालि गेलेनायल'थ' जाया बेजों लोगोसे एक्सारसाइसबो जायो जेनेबा मिलिटारि साख्रि लानाय आर्मियाव थांनाय खारनाय बारनाय बेफोरावबो एक्सपार्ट जाना फैयो मोजां गेलेलांबाय थानो हायोबा बियो कम्पानिफ्राव बायनानै लाङो जेरै हलिचरन मोनहा दा नेसनेल जाबाय दा सोरबा दस्रा हादोरा बायनानै लांबाय गेलेहोबाय दुर्गा बर'मोन थिग बिदिनो बिसोर बादिल' जाहैनो हायाबाबो जाय मानसिया फुटबल गेलेबाय थागोन बेनि देहाया स्ट्रं जायो खारनाय बारनाय जेरावबो माने आखा फाखा जायोबा आर्मि साख्रिया ओरैनो बाबथाबना फैखायो आर्मि आंथ' डिस्ट्रिक्ट चेम्पियनमोन एथलेटिक्सआव लं जाम्पआवबो आङो 20 फुट गोलाव बारोमोन स्पर्ट्सआव दंमोन आदैया डिस्ट्रिक्ट चेम्पियनाव ओमफ्राय हाइ जाम्पआव आङो 5.5 फुट गोजौ बारोमोन दाथ' हाला बोरायबाय दा मा मावो आदैया दाथ' नवोदयाव चौकिदार मावो नवोदयाव मावनायाथ' देमालि बाथ्रा नङाना बेयावथ' मावोब्ला बाब सेन्ट्रेल हिसाबै 80-90 हाजाराथ' फैखायो ओरैनो थाया आङो जेनेबा दा आबादबो मावो माइबो गायदों देग्लाय 10 बिगा ओमफ्राय आरो टाइम मोनबा बिदिनो गारि ड्रपिंबो खालामलाबायो होमबाथ' खस्थ' मावो माथो ड्रपिं फैसा मोनो दा दुरान्ड कापनि सोमोन्दै आरो फंनैसोबाव बेनिफिटखौ लानानै बेनिफिटआ दुरान्ड कापआथ' ओरैनो जानो लुबैनानै जाया दा अनेक मोजां सान्थि परिबेसनि थाखायसो बे बुस्थुखौ फैयो नालाय बे बुस्थुआ गोदोथ' बिदि लाबोनो हानाय माबा गैयामोन जेनेबा एथ'बांमानि सुबिदा गैयामोन दा सान्थि फैबाय दा आर्मिफ्राबो मोजां जायगाखौ नुनाय हिसाबै मोजां जाजोब्बाय हिसाबै बिदिनो लाबोबाय जेनेबा प्रमद बर' सारआ जों रायज्लायनानै सुक्ति खालामनानै जायगायाबो सुक्ति जाबाय जेनेबा सान्थि जाबाय बे हिसाबै बे खेलाखौ लाबोनो हाबाय जानो हागौ होमबा आरो बेजों लोगोसे इयुथफोरखौबो
नेशनेल प्लेयार फुटबल प्लेयाराव सिनाय बायदि मोनसे बड'लेण्ड एफसि बायदि ओंखारनो होनो हाबाय नङा होमबा बड'लेण्ड एफसि आदि बेहाय गेलेहैनो हादों बड'लेण्ड एफसि जानानै आसामावथ' मोनबावाखैदां आं मिथिनायाव नर्थ इस्ट हिसाबै नर्थ इस्टआ मोनदोंबाबो जोंनि बड'लेण्डआथ' नर्थ इस्ट बादियानो जाहैबाय हारसिंनो माने गोग्गानाय मोनगोन ना नेसनेल बड'लेण्ड जायाबाबो माने बे खेला गेलेनायानो मोनसे स्टेटनि माबाखौ देखायबाय ना गोग्गानाय मोनगोन ना मोनाखै बेबायदि मोनसे भुटानासो मोनसे खेला हिसाबै मोनसे स्टेट हिसाबै जेनेबा गेलेनो मोनो नङा होमबा भुटानफ्राबो भुटान जेनेबा गोजान खोनादों 8था ना 9था कान्ट्रि ना स्टेटआ गेलेदों दा जोंनि बड'लेण्डआ बेफोरबायदियाव स्कप मोननाया बेनिफ्राय गोजोनथाव आरो जेबो गैया आरो मानगोनां प्रमद बर' सार दा सरकार खुंगासिनो दं दैदेनगासिनो दं सिगाङाव हाग्रामा महिलारि सारनि खुंथाय आंनो आदैखौ फर्स खालामा जे हाग्रामा महिलारि सारनि खुंथायखौ माबा मोनसे बुं बाट आं माने आदैनिफ्राय बेखौसो मोनथिनो लुबैयो माथारदों रियेलिटियाव दा दानि सरकार खुंनायनि जे मोनसे इउनिक स्टाइल माने मोनसे गोदानै दैदेनलांनाय बेनि सोमोन्दै एसे थारैनो मोजां खुंनो रोंमारगोन ना रोङाखै हाग्रामा महिला डेभेलपखौ खालामा नङा खालामदोंमोन बेसेबां लुबैदों बेसेबांखौथ' गासिबो हाजोबा खिन्थु दानि जि सरकार बेयो डेभेलपखौ मावा नङा मावदों खिन्थु बांसिन बियो भबिष्यतखौ साननानै माने इन्डिभिजुवेलि गावबागाव मोनसे थांनानै थानो थाखाय फारफ्रोमबो सुबुं सम्पद दानायावनो होन गिदिर डक्टर फरायनाय इन्जिनियार फरायनाय दा सुपार 50 होनाय बेफोरथ' मोनसे सुबुं सम्पद ना नंगौ फुटबल गेलेनायजों लोगोसे आरो नोङो सुपार 50 मिशन लाबाय सुपार 50 बड'फा इउएन ब्रह्मनि नामाव जेनेबा सुपार 50 लाबाय बेफोर गासै मोनफा मोनफा सुबुं सम्पदनि मोनसे लाइन नंगौ राइट गावबो थांनानै थागोन मालायखौबो थांनानै थागोन जेनेबा होमबा आदैया गोबां रिसार्च खालामो नामा दानि गभर्नमेन्ट सालायनायखौ नायनानै मिथियो आरो स' माने जेनेबा दा अमा फार्म माबा पर्क फार्म पिग मिशन गड मिशन दं रिसार्च खालामो आरो जेनेबा दा हेन्दलुम टेक्सटाइल दाथ' आरो दख'नाफ्रावथ' दाबाबोथ' ओरैनो बेखार थाङाना गभर्नमेन्टआ बायखायो गभर्नमेन्टनिफ्रायसो बै दखानदारफ्रा बायनानै लाबोयो दखानदारफ्रासो नों आंनो फाना होमबा नंगौ दा गभर्नमेन्टआ बिराद लाब जायोब्रा पाब्लिक हेन्दलुम एन्ड टेक्सटाइलाव दख'ना दानो होनो हायोबा दाहोयोबा गभर्नमेन्टआ बिराद बेनिफिट जायो जाय दाग्रा बिसोरबो बेनिफिट जाहैबाय बा रेभिनिउनि सायावबो गोबां नोजोर हादैया गोबां स्मार्ट बिथाङा नबदियाव सुकिदारबो मावो खमावबो आदैनि सेलारिया 80-90सोआ जाहैखायोदां 60 थांबाय आरो दा ओमफ्राय बिनि गेजेराव आबादारिबो मावो 10 बिगा हाबो गायदों जाहैदों आरो गय बारि बागानबो दंदों नामा गया 7 बिगा गायदों थायहांबाय नुदों बेबायदि एखे लेभेलैनो जाहांजोब्बाय ना बैयावबो दं बाहाय आधा बिगासो दं हजोंहाय दं बुरजा दं गासै 6.5 बिगासो दं आरो माल्टि टेलेन्टेड मानसिखौनो लोगो मोनदों आदै नोंथांनि मुंखौ रायजो राजानो फोरमायना होदो आंखौथ' नबोदै बुंबा नबोदैनि बे फरायनाय गारिफ्रा सिनायजोबखायो कमल बसुमतारी होनबानो चौकिदार जोबखायो क'क्राझार डिस्ट्रिक्टना आरो आदै कमलजों जों रायलायनानै गोबां गोजोननाय मोनबाय थेंक इउ सो माच आदै समखौ होनायनि थाखाय आरो लास्टलि दानि गभर्नमेन्ट खुंनायनि सोमोन्दै माबा मोनसे बुंबावनो नामा जे आं बेखौ बुंनायबा आरो साबसिन जाबावगौमोनदां बिदि सानगोन ना नङाबा स' बेनिखायनो मोजांखौनो मावदों भबिष्यतनि थाखाय गासै मोनफ्रोमबो जिखुनु खामानिखौनो मावाखै माने भबिष्यतखौनो मावगासिनो दं आरो बयबो थांनानै थानो थाखाय मारै थांनानै थानांगौ लाइफआव थाइसेखौ थाइनै खालामनाय बे रोखोम लेभेलजोंनो साख्रिल'जोंथ' जायाना नंगौ दा बे बिथिं खामानि मावनायखौ नोङो इउनिक स्टाइल नुदों आरो गोदान माने मावनाय जेनेबा गय गायनायफ्रावबो बुं नोङो 5 बिगासो गय गायनो हायोबा साख्रिनि इसिबां फैसा फैयोना नंगौथ' आरो दा नों 500 थाखाखौनो लाखा जेनेबा फांसेयाव बोसोराव थिग बिदि आरो स' थेंक इउ सो माच गाइस ओमफ्राय आदै थेंक इउ सम होनायनि थाखाय थेंक इउ